एडिसी विलेज अर्थात दैरामपारा एडिसी विलेजो जों कताल खे अरो सामुं तांनानै बागै हाबां चंगै रोखा चंमान्य तैनै तिनि अरो जों पन्चायत आसु फैमानि যাই হোক जों तिनि पन्चायत सेक्रेटारि अनुपस्थिति कारनै तिनिनि अरो गाहामखौ जों कागजपत्र जमा रिमालिया मालिया फानो जों आसा खालायनाय तिनिनि सिमिनो जों अ पन्चायतनि समस्त दायित्व चिनि तिब्रा मथानि ओंगैलै जों आस खायनै हनिलै वान सुबै जों तिनि जत चिनि माने सिलेक्टेड मेम्बार तैनै जों तिनि अरो आसुखौ नांग्रोनाय चिनि जे चंजाकनि बिसिङावनो जों गाहामखौ तांगानो होननानै जों आसा खालायो जत सामुं ताबु जे फाइमानि जों बेबाक चिनि जे चंजाक जे बर चेयरमैन एवं वाइस चेयरमैन ताई अन्यान्य मेम्बार्स गाहामखौ सामुं तांगानो होननानै जों आसा आंनि मुंखे रमेन्द्र देबबर्मा आं तिब्रा मथानि सेंट्रल वर्किं कमिटिनि सदस्य जों दिनै सिनो दैरामपारा पन्चायत फाइसक बायजाक फाइमानि कारनावहाय जों दिनैनि सिमि सिनो पन्चायत जों यापिरिबारखा माने बरिबो साथे साथे जों जे दायित्व नाखा आ दायित्वना जों जाहाथे फुलफिल खालायनाय सामुं फुलफिल खालाय थांमाना जातके जों अरो लखाखा दिनै ताबनि नाइन बडि खाजाक दङ चिनि साइ कुजुगा दङ उपदेष्टा कमिटि हायाकेबा एडभाइजर कमिटि जों जेकुनो सामुं तांना थांतानि जों चिनि जे उपदेष्टा कमिटि रंनि अंगना नावै हगना नावै बरनो सोंगै आखै जों जेमन खा बाक्सा ताइ हक बाक्सा आबाके जों अरनि सिनो पन्चायतनि सामुंना जों आगामि दिनाव चालक थानाय होननाय जों खावजोंबा ओंखाम मामनि बुङो आंनि बुं बिबिसन देबबर्मा बर्तमान आं अरनि selected chairperson.